साज्रां नङा थौले गोसोजों नङा ओरैनो जास्ट जोङो फिजिकेलि जोङो प्रेजेन्ट जानाय नङा नाथाय जाय उद्देश्यखौ लानानै जोंनि बे लाइमोनफ्रा केम्पआव दंफैयो नोंथांमोननि थाखाय बे केम्पखौ बानायबाय बे केम्पनि गेजेरजों माबा मोनसे नोंहा सोलोंनांगौ दं माबा मोनसे नोङो मिथिनांगौ दङ बे बिसयखौ मा होनदों गियानि सल'मना बुंदों गोसो होनानै खोनासं आरो बुंदों जायखौ नोङो खोनाबाय जायखौ नोङो मिथिबाय बे मिथिनाय बाथ्राखौ बे खोनानाय रावखौ नोंनि गोसो इसिङाव दोननानै बेबादिनो नोङो मावदो बेबादिनो नोङो खालामदो बे गियानि सल'मननि बिजाबफोरखौ बानजायनाय आरो बेखौनो बियो नोंथांमोननिफ्राय मोननो हामलायदों आफा इसोरा नोंथांमोननि बे मोजां देहा सोलेरजों लोगोसे नोंसोरनि गोथार गोसोखौ जेब्लायबो मोननो लुबैदों आरो मोननायजों लोगोसे आफा इसोरा गावनि जिनोखि बोसोन बे बोसोन बादि मानिनानै मावनायखौ नोंथांमोननिफ्राय जेब्लायबो मोननो हामलायदों आङो बे फुंबिलिनि समावहाय नोंथांमोनजों लोगोसे इसोरनि रावखौ बेखौनो मोनसे आयदानि सायाव रायज्लायनो इस्सा जादों सिगां इसोरनो गोसोखौ हो अब्ला गोजोननाया नोंनियाव फैगोन गोजोननाया फैगोन शान्तिया फैगोन first give the heart to God and then delight will follow you शान्ति आरो गोजोननाया नोंनि जिबनाव फैगोन नोंखौ होसोगोन नों शान्तिखौ होसोनाय नङा जेब्ला नोङो इसोरनियाव थानानै जिउ खुंगोन नोंनि गोसोखौ इसोरनो होगोन जेरै नोङो शान्तिखौ नांगौ जेरै नोङो साननानै नोङो बे संसाराव दावबायदों जेरै नोङो थांखि लानानै नोङो बे संसारावहाय जोनोम जाफैदों आरो नोंखौ लानानै आफा इसोरादि गिदिर थांखि दं मिजिं दं बे गासैखौबो आफा इसोरा नोंनि गेजेरजों मावफुंगोन जेब्ला नोङो नोंनि गोसोखौ आफा इसोरनो होगोन अब्लानो गासैबो शान्ति आरो गोजोननाया नोंनि जिबनाव फैयो फार्स्टआव आं बेखौनो बुंनो हास्थायदों नोंनि गोसोखौ इसोरनो हो let us give our heart to the Lord जोङो जोंनि गोसोखौ जोङो प्रभुनो जोङो होनि जोङो प्रभुनो गथायनि मानोना जोंनि बे गोसोआ गुबुननि नङा नोंथांमोना बे संसारनि नङा बेयाव बुंदों जेब्ला जोङो मथिनि माथाइनि 10 बालाबनि 37 सिरियाव जोङो नायो मथिउ चैप्टार 10 verse 37 आव जोङो नायोब्ला बेयाव जोङो बेबायदि बुंनायखौ मोननो हायो इसोरनिख्रुइ दाजानाय एबा सोरजिजानायखौ अनग्राया बिनि जानो हाया जाय मानसिफ्रा जाय लाइमोनफ्रा जाय जोहोलाव सिख्लाफ्रा बे संसारनि बायदि मैयाखौ नुनानै दाजानाय मुवाफोरखौ नुनानै एट्रेक्टिभ जानानै गोसो बायनानै गोग्लैगोन संसारनि बायदि थांगोन मावगोन बे मानसिया माब्लाबाबो इसोरनि जानो हाया बे मानसिखौ आफा इसोरा बुंबाय बियो आंनि बिसा जानो हाया जाय लाइमोनफ्रा गावनि गोसोनि लुबैनाय हास्थायनाय बायदि थाबायगोन मावगोन बेखौ बुंबाय आंनि नङा बियो नोङो महर गोसा जानो हागौ धोनि न'खराव नों जोनोम मोनदों जानो हागौ नाथाय नोङो इसोरनि नङा जेब्ला नोङो इसोरनियाव गावनि जिबनखौ दोननानै जिउ खुंनो हागोन अब्लासो इसोरा नोंखौ बुंगोन
आंनि बिसाजो आंनि बिसाला आरो गोजोननाया नोंथांनि जिबनाव बे समनिफ्रायनो फल' नोंखौ होसोगोन गोजोननाया नोंखौ होसोगोन गोजोननाया नोंनियाव अट'मेटिकेलि फैगोन जायखौ लानानै नोङो दा डिस्ट्रेक्सन जादों बायफ्रुलांदों एमलेस जादों बे गासैबो एमफोरखौ नोङो नोंनि जिबनखौ नोंनि गोसोखौ इसोरनियाव होनाय लोगो लोगोनो नोङो बेखौहाय आरोबाव नोङो थि खालामनानै नों लाफिनो हागोन बेनिखायनो इसोरनि गाहाम शास्त्रआ जोंनो खोन्थादों जेरेमायानि 24:7 बुंदों आङो बिसोरनो बुजिनो हानाय गोसोखौ होगोन बिजों बिसोरो फोरबो आंनो होनानै बिसोरनो सिनाय होगोन अब्ला बिसोरो आंनि रायफोर जागोन जाय मानसिफ्रा प्रभुनो गोसोखौ होगोन बे मानसिफ्रा मिथिनो हागोन बुजिनो हागोन बे बुजिनो हानाय गोहोखौ आफा इसोरा सोरगोनिफ्राय नोंनो होगोन नोङो मोनथिनो हागोन मबेया गाज्रि मबेया मोजां नोङो सासे लाइमोन जानानै नोङो मा थांखि सुजुनांगौ नोङो मबे लामाथिं नोङो हान्थिनांगौ बे गासैखौबो आफा इसोरा नोंनि गोसोआवहाय थानानै नोंजों जेब्लायबो रायलायगोन आरो जाय रावा नोंखौ डिस्ट्राक्सन खालामनाय नङा नोंखौ सुखु होनाय नङा मानोना नोङो फर्बनिसो नोङो इसोरनिसो नोङो दासान्दि आङो रावनिबो नङा होननानै नोङो आफा इसोरनि सासे बिसा नोङो आफा इसोरनि सासे बिसा बिनि थाखायनो इबिसियानि 2:2 बुंदों इसोरनि मानसि जानायखाय संसारनि जिउजों दैदेनजानो नाङा जोङो एबा नोंथांमोन लाइमोनफ्रा इसोरनि मानसि इसोरनि बिसा जानायखाय संसारनि गाज्रि जिउजों दैदेनजानो नाङा मानोना नोंसोर साफ्रोमबो इसोरनि मानसिफोर इसोरनि बिसा नोंसिनि गोसोआ सैताननि नङा सैतानजों दैदेनजानाय नोंसोर बेक्तिफोर जानो नाङा नोंसोर इसोरनि मानसिफोरसो इसोरनि बिसाफोरसो बिनि थाखायनो बोसोन बिजाबनि 1:10 गियानि सल'मना बेबायदि बाथ्रा बुंदों आंनि बिसा पापिफ्रा नोंखौ बुरखायब्लाबो गावखौ हमथादो नोङो गावखौ हमथादो बै इसोरखौ मोनथियै मानसिफ्रा नोंखौ गाज्रि मावनो लिंब्लाबो नोङो नोंनि गोसोखौ दाद खालामदो नोङो बुंदो आं थाङा आं मावा I cannot companion with you आं नोंजों लोगो लाफानो हाया मानोना आङो आफा इसोरनि सासे बिसासो आं बेखौ खालामनो हाया बेखौ सोर बुंहोगोन आफा इसोरा नोंखौ बुंहोगोन जेब्ला नोङो आफा इसोरनियाव थानानै नोङो जिउ खुंगोन जेब्ला नोङो आफा इसोरनियाव थानानै जिउ खुंगोन अब्ला नोङो बे बाथ्राखौ नोङो बुंगोन बे बाथ्राखौ नोङो बुंगोन आरो नोंगौखौ नों खालामगोन नोङो गावखौ नोङो हमथागोन आं मिथिगौ लाइमोन समाव गोबां लुबैनाय गोबां हास्थायनाय गुबुनजों माबा मोनसे मावनो कम्पिट खालामना गोबां दं नाथाय बे गोबाङावबो माखासेया गाज्रि माखासेया मोजां आं बेखौ मिथियो आं बेखौ बुंनो हास्थायदों लाइमोन समाव गोबां लुबैनायफोर थायोखाय आं मैयानि समाव एसे आङो बुंदोंमोन जोंनि ख्रिस्टियान लाइमोनफ्रा बेखायनो जेब्लायबो मबेया नेसेसारि मबेया वान्स मबेया नोंनि थाखाय एकदम गोनां मबेया नांगौ बेखौ जेब्लायबो जों ख्रिस्टियान लाइमोनफ्रा मिथिनो बुजिनो नांगौ
जाय ख्रिस्टियान लाइमोनफ्रा मबेया needs मबेया wants बेखौ बुजिनाय नङा बे लाइमोनफ्रा बे संसारावहाय गोग्लैगोन बे लाइमोनफ्रा गावनि गोसोखौ हमथानो हानाय नङा बे लाइमोनफ्रा फाफ खालामगोन मानोना जों मानसिनाव गोबांथार नांगौफोर थायो वान्सफोर थायो बे वान्सआनो जों मानसिखौ फाफआव खोख्लैयो नेसेसारिखौ लानानै जों फाफ मावा जोंनि जेसेबांनाखि एकदम गोनांथिफोर जोङो बे गोनांथिखौ लानानै जों फाफ खालामा नाथाय जोङो नांबावगौ जानायावसो जोङो फाफ खालामो जोङो फाफखौ मावो बेनि थाखायनो बी केयारफुल नोङो गावखौ साबधान खालाम लाइमोनफोर नोङो गावखौहाय साबधान खालाम नोङो गावखौ नोङो साननानै नाय आंनि थाखाय मबे बुस्थुआ एकदमबारे गोनां आंनि थाखाय मबे बुस्थुआ नांबावगौ जानानै दङ जेब्लायबो नोङो बेखौहाय थाल खालाम नोङो बेखौ माब्ला थाल खालामनो हागोन माब्ला नोङो बेखौ मोनदांनो हागोन जेब्ला नोङो इसोराव थानानै जिउ खुंगोन जेब्ला नोंनि गोसोखौ नोङो टटेलिनो इसोरा नोंखौ थाहैगोन अब्लासो नोङो बेखौ थाल खालामनो हागोन अब्लासो नोङो बेखौहाय मोनदांनो हागोन जेब्ला जों गालातियानि 2:20 जोङो नायो अब्ला जोङो बेयावहाय बेबायदि बुंनायखौ मोननो हायो आं मोदोमाव गोथाङै थानाया इसोरनि बिसा हौवाखौ बिसास खालामनायजों गोथाङै दं थनरजानाय फौला बेखौ बुङो आंनि दिनैहाय गोथां महरै बे संसारावहाय दङ बियो आफा इसोरखौ बे थनरजानाय जिसु ख्रिस्टखौ बिसास खालामनायनि थाखायसो आङो गोथाङै दं साबेसे लाइमोनफ्रा दिनै बुंनो हागोन दि आङो बे जिसुनि अननायाव आफा इसोरनि अननायावसो दिनै आङो गोथां महरै मोजां देहा साइस्थ'खौ लानानै आङो गोथां महरै दं होननानै जाय लाइमोनफ्रा इसोरनियाव गावनि गोसो मोदोम जिउखौ दोननानै जिउ खुंदों बे व्यक्तिफ्राल' बुंनो हागोन बे व्यक्तिफ्राल' देरगानानै लानो हागोन आफा इसोरनि अननायाव आं गोथाङै दं आफा इसोरनि अननायाव आं बे मोजां महर मुस्रि मोननानै दं आङो थांनानै थानानै दं बे महर मुस्रिखौ लानानै आङो गोजोननाय दं होननानै बुंनो हागोन बेनिखायनो